सान्दुङा हेलौ लोगोफोर दिनै बेसेबा गोबावदोसो भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय गोदान खोमसि बोसोरनि जाजोबदो दिनै 1 तारिख बैसागोनि 1 तारिख एसे जेनेबा बेनिखायनो नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय गासैनिसिमबो नोंथांमोनाबो खिलायनो र' गासैबो मोजाङै सोलिलांनो हाथों आरो आंबो मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों बेखौनो इसोरनियाव आरज गाबो मानो रायलायबाय थानांगौ एसे खोमसि जादों इसोरनिया सिनायनो हायाखै बैसागो 1 तारिखनि गोदान बोसोरनि जयग' हरदो फिदिंजोबदो नोंखौ फिदिंनोसोदां होथेबाय दं माने जुम बानायदो जोब्बाय आवथि सावखांना जयैनो गामिनि मानसिफोरजों ओंखाम जासिगोन आरो माने जाबाय ओंखाम जानायखौबो दसे समय होबाय आरो नाय नोंथ' जेरावबो एक्सपार्टथार संनाया मेंबाय सब रेडि जाजोब्बाय लेस्रा फ्राय भाजा लां टमेट' दालि टमेट' बै खामलायाव नामब्रा बरिया जादों ना जानाया जादों ओरैनो गासिबो जाजोब्बाय जानाया जानाय गोथाव जादों ना जायाखै नों खबर लायाखै आं साखिना नायगासिनो जै मा रान्दिनियानो मा रान्दिनिया मा साखिग्रो रान्दिनिया साखिग्रोबो न' बियालाय गोथाव जादों ना जायाखै बरिया जादों रोंमारगोन ना संनो मिरामिसबाबो बरिया गोथाव जादों आंनि बे भिडिअ खालामनाया मालाबा गोबावदोबाबो नायफिननांगो होननानै भिडिअ खालामनाय जादों बेनिखायनो भिडिअखौ गोबां गोलाव खालामाखै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय गोजोन्थों नोंथांमोननिसिम बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय फिन बावहरफिनबावबाय गोजोन्थों Malika boarding only ya. Apa kapas ni kau Malik? Kita apa? Umrih mana? Iku belai bola semen sini. Belai berapa?
Apa deh? Nih. Kulu mau sini nih, kulu mau sini. Oh, kulu mau. Korup nang sini. Nih. Siapa dia? Siapa dia? Siapa dia? Haneh hanang suwe do. Siapa dia? Gimana? Di voltage ni sound ni yang baik. Puriya mana ham mobil ang. Deh. Tunggu. Nunggu apa nak hai? Pandai kita press man. Kita tu pun di mana dah bisa kan di mundo. Otro tarik na, kalau tarik kuli kena wanda. Kalau tarik kita masih boleh. Deh. Unwa lah apa itu bu? Dia konsila. Ini, maafkan kulun lagi deh, jangan ni. Mama.